खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथि फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 1 जुलाइ 2026 मायथाइ एबा 16 आसार दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। बुधबारनि बे साना नोंथांनि थाखाय मेलेमारि रोंगौथि आरो आखा-फाखानि गोहोजों गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। खामानि थिलियाव सोलिफुबाय थानाय गोजाम जेंनाफोरा दिनै जोबगोन आरो नोंथांनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ खुलायै बाख्नायगोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिन आरो गियाननि बाहायनाया आयनि गोदान फुंखा सोरजिगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालामगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे धोरोमारि दावबायनायाव थांनायनि खाबु दं, जाय गोसोआरि गोजोनखौ होगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो बिथिङावनो बिसोरनि आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि बुथुमनाय धोन आरो सुख सुबिदाफोरनि फेहेरनायनि सान जागोन। हरखाबनो थाबथानाय रां एबा आजै-आजौनि सम्फथिनिफ्राय गोबां रांखावरि मुलाम्फा जानायनि गोबां जाथावना थायो। बिजिरसालि एबा न' सम्फथिजों सोमोन्दो थानाय गोजाम दावराव-दावसिफोरखौ दिनै नोंथांनि फारसे आबुङै फोजोबनो हागोन, जाय गोसोनि बजाखौ खमायगोन। सावस्रिनि बेलायाव दिनैनि साना मोजां जागोन आरो गोजाम बेरामफोरनिफ्राय रैखा मोनगोन। मोनाबिलि समाव नखरजों लोगोसे गोजोनै थांगोन आरो नखराव माबा मोनसे मोजां हाबानि महर थियारि खालामनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गुफुर गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गावारि गोहो आरो साहसखौ मोनसे गोजौ थाखोआव लांनायनि सान जागोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि मुंदांखाया बांगोन आरो गोनां सुबुंफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। जायफोरा गोदान साख्रि एबा केरियार सालायनाय नागिरगासिनो दं, बिथांमोनहा दिनै मोनसे गिदिर आरो मुलाम्फा गोनां खाबु मोननो हागौ। नोंथांनि सोरजिलु सानस्रि आरो बिबुंथिनि जादुआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि गाज्रि जानाय हाबाखौबो गोरलैयै मावफुंगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्स आरो गावजों-गाव बुजिलायनाया बांगोन, जाय सानखौ गोजोनथाव खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथाङा गावनि जानाय आदार आरो रांखान्थियारि बाजेट मोन्नैयावबो जर'खा गोसो होनो नांगोन। खामानि थिलियाव बांद्राय खामानि मावनायनि थाखाय गोसोआरि आरो देहायारि मेंनाय मोनदांनो हागौ, बेनिखायनो खामानिनि गेजेराव जिरायनाय ला। सिनायमोनै सुबुंफोरनि सायाव मेगन नुयै फोथायनाय दाखालाम, नङाब्ला फालांगियारि लेनदेनाव खहा जानो गोनां जानो हागौ। गोब्राब समाव नखर आरो जिउनि लोगोरिनि आबुं हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ फोजौखांहोगोन। मोनाबिलियाव इसोर गणेशखौ सिबिनानै बिथांनो बिबार बावनाया नोंथांनि गासैबो हेंथाफोरखौ फोजोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै गोबाव समनि थाखाय रां थाबथानानै थानायनि जाहोनाव नोंथांनि रांखान्थियारि हालोदआ मोनसे गिदिर जौगानायखौ नुनो मोनगोन। फालांगियाव मोनसे गोदान गिदिर बाहागोदारि एबा गोरोबथाखौ थि खालामनो हायो, जाय इयुनाव गोबां मुलाम्फा होगोन। गथ'सानि फारसेनिफ्राय सोलोंथाय एबा केरियारजों सोमोन्दो गोनां माबाफोर मोजां खौरां फैयोब्ला न'आव रंजानायनि आबहावा थागोन। समाजनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों नोंथांनि खाथि सोमोन्दोआ बांगोन, जाय नोंथांनि खामानि मावनायाव नोंथांखौ मुलाम्फा होगोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि सनाथि गाब। कन्या राशि दिनै साख्रि मावनाय सुबुंफोरनि दावगानाय आरो मान सन्मानखौ बांहोनायनि सान जागोन। मावख'आव नोंथांनि गोदान रोखोमनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनो मोनसे गोनां मावथांखिनि बिबानखौ गथायनो हागौ। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो बानायगासिनो थानाय गोदान गारि एबा हा बायनायनि सानथांखिया दिनै जाफुंसार जानो हागौ। बिमा-बिफानि सावस्रिया मोजां जागोन, जाय गोसोनि साननायखौ आबुङै फोजोबगोन। फरायसाफोरा जायखिजाया बादायारि आनजादाव गावसोरनि खस्थ'नि लुबैनाय फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गोथां गाब। तुला राशि खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गासैबो थाबथानाय आरो जेथोगोनां खामानिफोरा दिनै जेबो हेंथा गैयाजासे थाबैनो जोबगोन। धोरोमारि आरो समाजारि खामानिफोराव नोंथांनि गोसो गुदुं जानाया समाजाव नोंथांनि मान आरो गोग्गानायखौ बांहोगोन। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ एबा गोदान फालांगिजों लोब्बा लाखिनानै गुबुन हादोराव दावबायनो सानदों, अब्ला दिनैनि साना मोजां खौरां होनो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो लोगोसेयै नोंथाङा इयुननि सानथांखिफोराव रां थिसननो थिरांथा लागोन। गोसोआरि महरै नोंथाङा जोबोद गोजोन आरो गोहोगोरा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि दिनैनि दिना नोंथांखौ जायखिजाया रोखोमनि हरखाब आरो दान्थे-बिदान्थेनिफ्राय आबुङै गोजानाव थानो बोसोन होदों। गारि सालायनाय समाव गोख्रैथिखौ दबथायना लाखि आरो लामा रैखाथिनि नेमफोरखौ गोख्रोङै मानि, नङाब्ला जखम जानायनि जाथावना दं। खामानि थिलियाव माखासे आन्थोर-सुथुरफोरा नोंथांनि सावगारिखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि आन्दोनि आदबफोरखौ रावनोबो फोरमायनो नाङा। सावस्रिनि फारसे सांग्रां जा। जरायाव सानाय एबा बोथोरारि बेरामा जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनैनि साना हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोदै फिथाइ लानानै फैगोन। थांनाय माखासे साननिफ्राय बिसि एबा फिसायजों माबाफोर नांज्लायनाय जादोंब्ला दिनै आबुङै जोबगोन। फालांगियाव गोदान बायग्राफोर दाजाबदेरनायजों सानफ्रोमबोनि आयाव गोबां बांगोन। जायफोरा हारसिं दं, बिसोरनि थाखाय दिनै माखासे साबसिन आरो साबजाथावसिन जुलिनि थांखिफोर फैनो हागौ। लोगोफोरनि हेफाजाबजों जायखिजाया गोजाम थाबथानाय सोरखारि खामानिफोरा दिनै गोरलैयैनो फोजोबगोन, जायनि थाखाय गोसोआ गोजोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हालदै गोमो गाब। मकर राशि दिनैनि साना नोंथांनि बेरेखा आरो सुथुरफोरनि सायाव नोंथांनि देरहानायखौ रोखा खालामनायनि सान जागोन। नोंथांनि गोहो आरो साहसखौ नुनानै खामानि थिलियाव बेरेखाफोरा गावनो गाव उनफिनगोन। बिजिरसालियाव सोलिबाय थानाय केसफोर एबा आयेनारि दान्थे-बिदान्थेनि थिरांथाया दिनै नोंथांनि फारसे फैनायनि गोख्रों जाथावना दं। गोबाव समनिफ्रायनो थाबथाना थानाय रांखौ हरखाबै मोन्नायजों नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोजाम दाहारखौ सुख'नो हागोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। गोजाम देहायारि जेंनाफोरनिफ्राय दिनै गोबां गोजोननाय मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि नोंथांनि सोरजिलु रोंगौथि आरो मेलेमारि गोहोखौ बांहोनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। आरिमु, लिरनाय, डिजाइनिं एबा टेकनिकेल आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै समाजाव मोनसे गिदिर मान एबा गोदान मावथांखि मोननो हागोन। स्टक मार्केट एबा गोलाव समनि रां थिसननायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोबां सानस्लाबै राङारि मुलाम्फा मोननो हागौ।
मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान थुलुंगा, रमान्स आरो गावजों गाव मान होनाया बांगोन, जाय गावजों गाव सोमोन्दोखौ आरोबाव गोथौसिन खालामगोन। फरायसाफोरा फरायनायाव नाजानाय लाखिनो आरो मोजां फिथाइ मोननो गोरलै मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गुबै नोजोरा जागोन बेसादारि सुख-सुबिदा जौगाहोनाय आरो नखरनि सुखु गोजोनखौ बांहोनाय। गोदान न', हा एबा जायखिजाया फालांगियारि सम्पथि बायनायनि रादायखौ दिनै थि खालामनो हागौ। बिमानि सावस्रियाव गोबां जौगानायजों गासै नखरनि गोसोआरि नारसिनथाया खमायगोन आरो न'आव गोजोन थागोन। मावख'नि लोगोफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि गोबां गोरोबलायनायनि गेजेरजों नोंथांनि थाबथानाय गासैबो खामानिफोरा समनि सिगाङावनो जोबगोन। मोनाबिलियाव नोंथांनि जिउनि लोगोरिजों मोनसे निजोम आरो मिथिंगायारि जायगायाव थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गेरुवा गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।